जोंखौ राजखान्थियारि मोनथायनिफ्राय गैया खालामनो थाखाय आवगायगासिनो दङ। राजखान्थियारि खैसार खालामना जोंखौ नाख्रेबगासिनो दङ। दिनै जों सांग्रां जाना डिलिमिटेशनखौ खौसे जानानै गसंना होबथाया अब्ला जों 6 शिड्युलाव होननानै नामावल' थागोन, नाथाय बर' हारिया थांना थाहैनाया गोब्राब जाहैगोन। नोंगौ, बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों डक्टर अनजलि दैमारि बिथाङा। डिलिमिटेशनखौ लानानै धरना होनाय हाबाफारियाव बाहागो लाना बिथाङा गोख्रों रावजों सोंखारियो। बिथाङा बुंबावो, बिटिआरआव मोन 15 बिधान सभा मोननो हाबाय, नाथाय दुखुनांथाव मोन 6 बिधान सभायाल' एसटि रिजार्भेसन खालामबाय, नाथाय मोन 9 बिधान सभाखौ जेनेरेल खालामबाय। जुदि जेनेरेलखौनो खालामबाय अब्ला 6 शिड्युलाव थानायनि मा मुलाम्फा थानो? जायफोरा बे डिलिमिटेशनखौ खालामदों बिथांमोना गावसोरनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय खालामदों। बिथांमोना जुगे जुगे राजखान्थियाव थानो मोननायनि हिसाब निकासखौ खालामदों। सरकारनिफ्राय बे बिथिङाव डाइरेक्शना थांदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानो उदाङै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों बे डिलिमिटेशनखौ थागिबि रायजो राजाफोरनि थाखायनो खालामनाय जादों होनना। अब्ला बिथाङानो बानायदों। बिथाङा सोरखौ बोख्लायनो नांगौ, सोरखौ खोख्लैनो नांगौ, बिथाङा हिसाब निकास खालामनानै खालामनाय बे ड्राफ्टआ। बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ थांखिना बिथाङा डिलिमिटेशननि सायाव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। दानिया फैदो बिथाङा मा फोरमायखो आबुङै मोनथिना लानि। ना क'क्राझाराथ' थाखानाय समस्ति बियो, खिन्थु खोथाया जाबाय जेब्ला बिटिसि एकर्ड जादोंमोन बिनि उनावहाय 2003 मायथाइनि उनाव डिलिमिटेशन जायाखै आसामाव। बेवहाय बे समावहाय जेरै दङ बिदिनो थाबाय। जेनेबा नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरो बाक्सानि डिस्ट्रिक्टनि मोननैसो समस्तिफ्रा मंगलदै मुङाव थानाय माबाजोंहाय समस्तिजों पार्लियामेन्टारि समस्तिजों थाफाबाय। बेयाव जोंहा बुंनांगौ, खिन्थु जों बयबो आसा खालामना दङमोन जे डिलिमिटेशन जुदि जायोब्ला जोङो गोदानहै उदालगुरि मुङै पार्लियामेन्टारि समस्ति मोनसे मोनगोन। आरो बेनिखायनो दिनै 20 बोसोर नेनाय जाबाय। 20 बोसोर नेनायनि उनावहाय दिनै डिलिमिटेशननि बाथ्रा फैबाय। दिनै ड्राफ्ट प्रप'जालखौ दिनै फोसावबाय। बेयाव नुबाय जे उदालगुरि समस्ति होनायाथ' गोजान, बेनि अनगायै मा खालामखो जे बिटिसिनि मोन 6 एसेम्बलि सेगमेन्टखौ उल्थाहै नन शिड्युल एरियायाव लानानै थांबाय। बिटिसिया जोंहा दिनै स्पेसियेलि होजानाय एमेन्डेड 6 शिड्युलनि सिङाव थानाय बे खोन्दो। थ' बेयावहाय बुंनो थाङोब्ला ओरैनो जोङो नायोब्ला बा 6 शिड्युलनि केरेक्टार मथे जों नायोब्ला जे 6 शिड्युलाव जेसेबां समस्ति थायो बे गासैबो समस्तिया 100% एसटि जानांगौ। खिन्थु जोंना बेयावहाय बे प्लेन एरियायाव होनायखाय बेयाव 100% जों एसटि मोननो हाया। बेयाव टेक्निकेल प्रब्लेम थानायखाय थेवब्लाबो 80-85%खौ जोङो बिटिसिनि बेलायाव जों बेखौ मोनदों। बेयावहाय दा खिन्थु जोङो एसेम्बलि माबाखौ जुदि नायो, जोङो समस्तिफोरखौ नायोब्लाबो 12थानिफ्राय 15था बारायबाय। खिन्थु बेयाव माने दुखुनांथावसो जाबाय उल्थाहै। जोङो 6थाल' एसटि मोनबाय। बांसिनखौनो 9थाखौनो दिनै जेनेरेल खालामनानै होबाय। दिनै जेनेरेलखौ जुदि 9था खालामबायब्ला जोंहा 6 शिड्युलनि सिङाव थानायनि मा मुलाम्फा जाखो? 6 शिड्युल एरिया जोंनो होनायनि मा मुलाम्फा जाखो? जेबो मुलाम्फा थाहैयाखसै। बेनिखाय दुखुनांथाव। दा दिनै हयতো जायफोरा बेयाव आखाइ होनानै खालामदों बिसोरो बिथांमोना गावसोरनि राजखान्थिनि जुगे जुगे राजखान्थियाव थानानै मोनजानायनि हयतो हिसाब निकास खालामनानै बेफोरखौ बानायदों। बेनि अनगायै बे एमएलएनि अनगायै जों आरो मोनसे लकसभा समस्ति मोनगौ सानदोंमोन, बेखौथ' मोनाखसै। दिनै 6 शिड्युल आरो नन शिड्युल एरियाखौ मिक्सआप खालामनानै जोंनि 6 शिड्युलनि जिथु पावार एन्ड फांसन्स बेखौहाय फुरायै बाहायनो हायै बादि, एक्सारसाइज खालामनो हायै बादि मोनसे बेबस्था खालामदों। लासै लासै जोंनि जितु 6 शिड्युलनि पावार एन्ड फांसन्स जितु मोन्थाय, बे मोन्थायखौ गैया खालामनो दिनै आवगायगासिनो दङ। पलिटिकेलि बिराद मोजां षड़यन्त्र खालामनानै जोंखौ नाख्रेबगासिनो दङ। जों जुदि दा मिन्थिया, जों जुदि दा सिरि मोना, जों जुदि दा कनसियास जाया, सांग्रां जाया, बेनि बागै जुदि गासैबो गसङा होमब्ला नैबे डिलिमिटेशनाव जुदि जोङो होबथानो हाया, अब्ला हले जों बर' हिसाबै थांनानै थानाया 6 शिड्युल एरियायाव जुदिও थागोन अब्लाबो बे नामावसो थागोन, खिन्थु जों हारि हिसाबै थांनानै थाहैनायानो जोंहा गोब्राब जागोन। बे डिलिमिटेशननि सायाव बेखौ रायजोआसो जांख्रिखांनाय खामानि मावनो गोनां जाबाय। बेखौ एक्चुअलि रुलिं सरकारा मावनांगौमोन, रायजोनि पाब्लिकनि खामानिमोन बियो। ना रुलिं सरकाराथ'
बेखौ बुंखानो नांगौमोन खारन जों मिथिगौ जदिও बुंदों जे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बेखौ बानायदों किन्तु इलेक्शन कमिशन अफ इन्डिया दिल्लीयाव जिरायनानैहाय बेखौथ' आरो ओजों बानायनाय गासैनिफ्रायबो माबा लायो दा दिनै जों बे कमिटिफोरावबो MLA MP बेफोरखौ जोङो लानाय नुवाखै नैबेनि खेबावहाय थ' बे बेलायाव गभर्नमेन्टनिफ्रायनो साजेसना थांदों डेफिनेटलि खारन जोङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ अपेनलि बुंनाय खोनाबाय जे খিলঞ্জীয়া লোকসকলৰ স্বাৰ্থ ৰক্ষা কৰিয়ে মই এইটো বনাই দিছোঁ তাৰমানে বিথাङানো বানাयदों whereas he was not supposed to do बे बानायनांगौ जिनिस नङा मोनसे बेवहाय बिथाङा हिसाब निकास खालामनानै सोरखौ खोख्लैनो नांगौ सोरखौ बोखांनो नांगौ बहा बुरजा खालामनानै सोरहा बोलो फैगोन माबेखौ बांद्राय खालामोबा बेखौ बे मथेनो बिथाङा खालामनानै होदों आरो जोंनि बिटिसिनि सोरखाराथ' कलिसनाव दङ स्टेटआवबो बिटिसियावबो ओके डेफिनेटलि प्रब्लेम जागोन बेखौ जोंबो बुजिदों जदिও खालामनांगौमोन बेवहाय गसंथानांगौमोन राव होनांगौमोन थेवब्लाबो डेफिनेटलि कलिसनाव थानायखाय प्रब्लेम जादों थेवब्लाबो जों रायजो हिसाबैब्लाबो गुबुन संगठनब्लाबो गुबुन पार्टिब्लाबो रावबो बेखौहाय सिरियै गनायना लानायनि बाथ्रा गैया बेवहाय इन्डिजिनियास मानसिफोर बा थागिबि मानसिफोरखौ रैखाथि होनायनि जों जेबो नुहुरा नाथाय बे फिसा फिसा हारि जाति ट्राइबेलफोरखौहाय धंस खालामनाय गैया खालामनाय बिसोरनि सायाव जुगे जुगे बोरैहाय सासन खालामनानै मोनजागोन बेनिसो मोनसे बेबस्था खालामखानायखौ जोङो नुदों मेमनाव लासुन्थि खालामो रायजो राजाफोरखौ माबायदि सांग्रांथि जानो थाखाय खावलायो मानो होनबा जोंनि बे बिटिआरनि मोनसे न'खर मोनसे फेमिलि हमना ला बे मोनसे फेमिलिखौ बेखौ मा बुङो आं सानो रायजो राजायाथ' सांग्रां मथा मथि दाथ' रायजो राजाया बुजिदों जदिও रायजो राजाया डाइरेक्टहै मावनो हाया जों दा दिनै बेवहाय जिरायबाय गोबां संगठनफोर ज' जानानै बे गोबां संगठनफोरनि ज' जानानै जों सावरायनानै जोङो साजेसन एबा एडभाइसफोर होगोन इलेक्शन कमिशननो बेबादिहाय जोंहा पावारा बेखिनियानोल'सै बेखौ खोनासङा मावफुङा बिसोरनि खोथा आरो इलेक्शन कमिशननि सायाव माबे पार्टिनिफ्राय मा प्रेसार फैगोन बेखौ बिसोरसो मिथिगोन स' बेखौ मावफुङा जों बुंनो हाया बेवहाय रायजोआ रायजोनिखौ मावगासिनो दङ खिन्थु बेवहाय जों खावलायगोन जे जायफ्रा पावाराव दङ जायफ्रा गोहोआव दङ जायफ्रा फेर फाथिनानै बुंनो हायो जायफ्रा बिख'ना लानो हानाय थोंजोङै बिख'ना लानो हानाय गोहो दङ बिथांमोना बेखौ बांसिन नोजोर होनानै खामानि मावनांगौ होननानै आं सानो थेंक इउ BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी सोशियोलॉजी जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा करिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सेलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 700227199 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com